মার ঘুষি মাইল কে মাইল কেতা नोंथांमोना बे भिडिअआ मा जालायखो होननानै साननो हागौ लोगोफोर दा बाथ्राया मा जादों नोंथांमोननो आं गासिबो क्लियारै खोन्थालांगासिनो दं आरोखि ना बियो जाहैबाय माने गसाइगाव जायगायाव आरोखि दै माने गसाइगावनिफ्राय सोर नायदों आंनि भिडिअखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोखि ना गसाइगावनि नेशनेल र'डआव आरोखि ना लामायाव बे जाथाया जानो मोन्दों माने जाथाया बोरै जादों होनोबा माने सासे मानसिया आरोखि ना गोरलै उन्दै स्टुडेन्टफोरखौ आरोखि ना माने गाज्रि नोजोरजों बा गाज्रि आखु देखायदोंमोन होननानै बुंदों बेहायनो बासखौ लाखिथ'नानै बासनिफ्राय बोख्लायनानै एसे मानजि जादों आरोखि ना लोगोफोर दा आङो भिडिअखौ देखायलांबावनि नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगासिनो दङ ঘুষি মাইল কে মাইল কেতা থাকবা তো